खुलुमबाय गोजोननि नोगोर क'क्राझाराव बयखौबो बरायबाय। बिटिआर सरकारनि बानजायनायावहाय सीजन 1 2022 ISPL आ जोबथा मेट्सआ जानो थांगासिनो दङ आरो बे मेट्सआ जागोन क'क्राझारनि साइ स्टेडियामावहाय जागोन। So wake up, got no time to lose. Sweat it out for glory. Here we are to play for our pride. Come on, people, it's time we unite. Believe in ourselves and no one can stop us. Football is a बे जोबथा बादायलायनायावहाय बड'लेण्ड आरो लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि मिज'रामजोंहाय जागोन। We play for unity and it's our goal. बे जोबथा बादायलायनायावहाय आलासि महरै नुजाफैगोन मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बेजों लोगोसे नुजाफैगोन मानगोनां आफादगिरि अल इन्डिया फुटबल फेडारेशननि श्री कल्याण चौबे बिथांमोनाबो नुजाफैगोन आरो बिथांमोनजों लोगोसे बिटिआरनि CEM प्रमद बर' सारजों लोगोसे बिटिआरनि गासिबो दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैगोन आरो 6 शेड्युलनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो बे जोबथा बादायलायनायावहाय बाहागो लाफैगोन। बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोबथा बादायलायनायाव बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।